गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ आसाम आयेन बेरेखा मोसौ बुथारनाय, मोसौ बेदर फाननायनि दायाव सा 33 खौ हमनाय जादों। मोसौफोरनि आयेन बेरेखा फाननाय आरो बुथारनायनि बेरेखायै मोनसे गेदेर राहा लानायाव आसाम पुलिसआ खमैबो 133 सुबुंफोरखौ खायो आरो 1 टननिबो बांसिन सन्देह गोनां मोसौ बेदर जब्द खालामो। आसाम मोसौ संरैखाथि आयेन 2021 नि सिङाव रायजो नाङैनो नायग्रोमनाय जादोंमोन। इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस आयेन आरो आब्रुथि उकिलेश कुमार सिंहआ बुंदोंमोन दि पुलिसआ आयेन बेरेखा बुथारनाय आरो मोसौ बेदर फाननायनि खौरांनि सायाव खामानि मावदोंमोन, गुबैयै बै जायगाफोराव जेराव बेखौ होबथानाय जादों। 112 हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव नायग्रोमनाय जादोंमोन। बे आयेना गुबै हिन्दु, जैन आरो सिखफोरजों थाग्रा जायगाफोराव थानो थानसालि एबा सत्रफोरनि 5 किल'मिटारनि सिङाव मोसौ बेदरखौ बुथारनाय आरो फाननायखौ होबथायो। जब्द खालामनाय बेदरनि स्पेसियलखौ आनजाद नायनाय जागोन। पुलिसआ बुंदोंमोन दि आरोबाव गोबां राहा लानाय जागोन आरो गासैबो जाग्रा थावनिफोरखौ आयेनखौ खाख्रियै फालिनो खावलायदोंमोन। नैथि खौरां दङ कक्राझार पुलिसआ गंब्रै हटेलनिफ्राय मोसौ बेदर जब्द खालामदों, 4 हमजादों। गेजेर कक्राझाराव मोनसे गिदिर पुलिस अपारेशनाव मस्जिद रडनि सेर सेर मोनब्रै हटेलनिफ्राय 10 किल'ग्रामसो मोसौ बेदर जब्द खालामनाय जादोंमोन। उफ्रा पुलिस सामलायगिरि नवनीता शर्मानि दैदेननायाव बे सिग्रोमनाया आयेन बेरेखा मोसौ बेदर फाननायनि मोनसे खौरां मोननायनि उनाव खालामनाय जादोंमोन। पुलिसआ मुस्लिम हटेल, आमिर हटेल, आलिफ हटेल आरो दादाजी हटेलाव सिग्रोमदोंमोन। मिथिनाय बादिब्ला बे हटेलफोराव गोबाव समनिफ्रायनो मोसौ बेदर फानगासिनो दंमोन। मुस्लिम हटेलनि बिगोमा रिजाकुल इस्लाम उर्फे पशुआ खारखोमानानै दं। गुबुन बिगोमाफोर आमिर हुसैन, आमिर हटेल, माफिज आली, आफिज हटेल आरो मजनुर रहमान दादाजी हटेलखौ सिनायथि होनाय जादों। 4 सुबुंफोरखौ हमनानै सोंनाय फिननायनि थाखाय कक्राझार सदर पुलिस थानायाव लांनाय जायो। पुलिसआ रोखा खालामो दि बेयो मोनसे गिदिर हाबाफारिनि बाहागो। बेबादिनो फकिराग्राम आरो जयपुरावबो हरखाब सिग्रोमनाय जादोंमोन। फकिराग्रामाव पुलिसआ रेलवे दरखंनि साखाथियाव थानाय इस्लाम हटेलनि फ्राय 10 किल'ग्रामसो संनाय आरो गोथां मोसौ बेदर जब्द खालामदोंमन। बेनि बिगोमा आइजुल हकखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोननाय जादों। दाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बिटिआरआव पिएम आवासनि स्केम, गोरिब सुबुंखौ थगायदों, न'आव खावसे बानायदों। बिटिआर ओनसोलनि अदालगुरि जिल्लायाव प्रधान मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोनसे सोमोनांथाव केलेंकारिया सोराङाव फैदों। मोनसे निखावरि नखरनि थाखाय न' लुनो थाखाय फैनाय धोनखौ सासे ओनसोलारि मावख'गिरिया गाज्रि बाहायदोंमोन होनना अजद होदों। जंगलबारिगाव गामियाव रघुमन्डाखौ 3 बोसोर सिगां पिएम आवासनि सिङाव गंसे न' होनाय जादोंमोन। नाथाय बिसोरनि नखराव उखुमनि सोलायै बिथांनि नखरा दा न' गैजायै जाबाय। बुंनाय बादिब्ला बिसिडिसिनि आफादगिरि अनजिलि राभाया न' लुनो थाखाय खोथा होनानै रघुनिफ्राय गनायथि होनाय रांखौ 3 किस्तियाव लांदोंमोन। नाथाय खामानिया आबुं जायाखैमोन आरो मावथांखिखौ खावसे लामायाव नागारदोंमोन। जेरावबो थांनो हायैनि जाहोनाव रघुनि नखरा गुबुननि न'आव थानो गोनां जादोंमोन। बे बजानि जाहोनाव रघुआ गावनि बिसिखौ नागारना थांना थानो थाखाय आसामनि बायजोआव थाहैनो गोनां जादोंमोन। मोनसे बिखा-खामथाव भिडिअ'आव रघुनि बिसिखौ गाबनाय आरो अनजालि राभाखौ गावसोरनि न'खौ फोजोबनो थाखाय खावलायनाय नुनो मोनदों, नाथाय जेबो हेफाजाब फैयाखै। बे जाथाया जायगानि सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों, जाय जौगालु बिथांखिफोरखौ माबोरै सोलायनाय जायो आरो रां गुबै निखावरिसिम सौहैना सौहैया बेखौ सोर नायबिजिरो, बेनि सायाव गिदिर सोंलु सिखांदों। ब्रैथि खौराङाव दङ 1 जुलाइनिफ्राय फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 58.50 रां खमायदों। थाव फालांगियारि कम्पानिफोरा 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैनाय 19 किल'ग्राम फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनाव 58.50 रां खमायनो फोसावदों। बे खमायनायाव गोदान बेसेना दा मोनफ्रोमबो सिलिन्डाराव 1665 रां जाहैबाय। बेयो बावैसोनि दानफोराव फालांगियारि एलपिजिनि थाखाय मोनसे बाङाइ जानायनि मोनसे फारियाव गोदानसिन।
जुनाव बेसेना 24 रां गाहायाव थांदोंमोन। बबेखानि एप्रिलाव खमायनायनि सिगां बेसेना 6,762 रांमोन। कम्पानिनि सासे गागि मावख'गिरिया गोदान बेसेनफोरखौ रोखा खालामनानै बुंदोंमोन दि सोलायनाया दिनैनिफ्राय गोहोम गोनां। बे दानख'नाया हटेल, रेस्टुरेन्टफोर आरो गुबुन फालांगिरिफोरखौ हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय सानफ्रोमबो एलपिजिनि सायाव सोनारो। बबेखानि 14.2 किल'ग्राम नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलायनाय जायाखै। नखरारि बेसेन बांनायनि उनावबो थाव कम्पानिफोरा दासिमबो नखरारि बेसेनखौ सोदांनाय जायाखै, जाय गोबां नखरफोरखौ गोजोननाय मोनाखै, जायफोरा सुखुनि मिजिं थिदोंमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। 5थि खौराङाव दङ हायद्राबादाव नेशनेल बक्सिंआव आसाम आइजो बक्सारफोरनि जोंखांनाय। आसामनि आइजो बक्सारफोरा 27 जुननिफ्राय 1 जुलाइसिम हायद्राबादाव खुंजानाय एलिट आइजो हायुंआरि बक्सिं चेम्पियनशिपआव रायजोखौ गोग्गा होदों। बिथांमोनहा 2 सना, 1 रुपा आरो 2 ब्रन्जजों लोगोसे गासै 5 मेडेलफोर देरहादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अलिम्पियान लभलिना बरग'हाय 75 किल'ग्राम थाखोआव सनानि मेडेल देरहादोंमोन आरो अंकुशिता बर'आ 65 किल'ग्राम थाखोआव सनानि मेडेल देरहादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गितेमनि गगैआ 70 किल'ग्राम थाखोआव गोख्रों दिन्थिफुंनाय दिन्थिनानै रुपा देरहादोंमोन। पुपाली हाजरिका आरो आरती दलेआ फारियै 54 किल'ग्राम आरो 57 किल'ग्राम थाखोआव ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन। बे जाफुंसारनायजों आसामआ फिन खेबसेबाव भारतारि आइजो बक्सिंआव गावनि गोहोखौ दिन्थिदों, जाय रायजोनि थाखाय गोग्गानाय आरो थुलुंगा लाबोदों। 6थि खौराङाव दङ तेलेंगानानि केमिकेल प्लान्ट रेबथुमनाय। थैनायनि अनजिमाया 35 जाबाय। बायखोन्दा बाहागोनिफ्राय गोथै सह'खौ बोखांदों। संगारेड्डी जिल्लानि पासामिलारायाव दारिमिनारि ओनसोल सिगासी इन्डास्ट्रिजनि रासायनिक प्लान्टआव मोनसे गिदिर बेरफ्रुनायाव खमैबो 35 सुबुंफोर थैदों। समबारखालि फुंनि 8 रिंगासोनिफ्राय 9 रिंगासिम गेजेराव जानाय बे बेरफ्रुनायनि जाहोनाव गिदिर अर नांदोंमोन आरो मोनसे बिल्डिं गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन एबा गोमादोंमोन। पुलिसआ बुङो दि बेरफ्रुनाया मोनसे रिएक्टर इउनिटआव जागायजेन्दोंमोन। अर खोमोरग्रा पुलिस, एडीएफ आरो अर खोमोरग्रा रबटफोराबो समबारनिफ्राय रैखाथि हाबाफारियाव थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं। गोबां गोथै सह'फोरखौ बायखोन्दा बाहागोनिफ्राय बोखांनाय जादों आरो देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लाबाय थानाय समाव गोबां मावसाफोरा जिउ गोमायो। तेलेंगाना अर खोमोरग्रा बिफानआ अरखौ सामलायनो थाखाय खाथि-खालानि स्टेशनफोरनिफ्राय गं 11 अर खोमोरग्रा गारि दैथायहरदोंमोन। सा 150 सो खामानि मावग्राफोर दंमोन, जाय बै समाव गोहोम गोग्लैनाय जायगायाव सा 90 सो दंमोन। गिबि मन्थ्रि ए रेन्ट रेड्डीआ गोथौ दुखु फोरमायदों आरो दुखुआरिफोरखौ जायखिजाया थाबथानानै थानाय मावसाफोरखौ रैखा खालामनो आरो जोखोम जानायफोरनि थाखाय साबसिन फाहामथाय होनो थिनदों। बे दुखुनांथाव जाथाया राजखान्थियारि रागा जोंखांहोदों। बिजेपिआ गोजौ थाखोनि नायबिजिरनो दाबि खालामदों। रैखाथि नायबिजिरनायखौ नेवसिनाय जादों नामा होनना सोंथि दैखांदों। जायगानि सुबुंफोरा बुङो दि बेयो ओनसोलाव गिख्रंथाव दारिमिनारि जाब्रबथायनि मोनसे फारियाव गोदानसिन, जाय रासायनिक आरो फार्मा प्लान्टफोराव रैखाथिनि सायाव गोदान जिंगा सिखांदों। 7थि खौराङाव दङ बिटिआरआ बिफां गायनाय हाबाफारिजों बन महोत्सब 2025 खौ बेखेवदों। बिटिआर सोरखारा चिरांनि खाग्राबारि एफपिनि एबिए नार्सारियाव बन महोत्सब 2025 बेखेवदों। मानगोनां एम श्री रन्जित बसुमतारी आरो मानगोनां एमपि जयन्त बसुमतारी बाहागो लादों। चिरां हाग्रा बिफानआ आइअसिएल बङाइगावजों लोगोसे बे सप्तासेनि थाखाय एक पेड़ मां के नाम आयदानि सिङाव खुंफुंदोंमोन। आबहावाखौ रैखाथि होनायनि सायाव मोनसे नेरसोनथि गोनां बिफां गायनाय हाबाफारि आरो सांग्रांथि जथुमआ बे फालिथायखौ दिन्थिफुङो। श्री अन्सुराम नार्जारीखौ दिदोम आबाद मावनायाव बिथांनि खामानिनि थाखाय मान बावनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला सुबुं समाजारि हाबाफारिनि गेजेरजों सप्तानि गेजेराव फ्राय 12,000 बिफां गायनाय जागोन, जाय गासै बिटिआरआव सोमखोर सांग्रांथिखौ बांहोगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ कक्राझारआ 43थि जिल्ला सान फालिनायजों लोगोसे गोग्गानाय फोरमायदों। कक्राझारआ मैया गावनि 43थि जिल्ला सानखौ गोग्गानाय आरो फिरफिलाजों फालिदों। बे हाबाफारिया 40 बोसोरनिबो बांसिन थाबथानो हानाय दावगानाय आरो हारिमुआरि सिनायथिखौ सिनायथि होदोंमोन।
जिल्ला खुंथाया हाबाफारिखौ खुंदोंमोन, जेराव गागि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे फालिथाया क'क्राझारनि मोनसे महकुमानिफ्राय मोनसे आबुं जिल्लासिम दावबायनायखौ मान बावदोंमोन, जाय खौसेथि आरो बर'नि सिनायथिनि नेरसोन जादोंमोन। बे जारिमिनारि माइल खुन्थियाखौ मान बावनो थाखाय सुबुंफोरखौ गावसोरनि न' आरो सोरखारि मावख'फोराव आलारि बाथि सावनो थाखाय थुलुंगा होनाय जादोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।